जाथायनि सोमोन्दै आं मैया न' गैयामोन आं UPPL नि मिटिं जादोंमोन बुकुलगुरियाव 8टा जागायाव मिटिं जानो गोनां दंमोन केन्डिडेटआ माय गिदिंबाय थादोंमोन बिनिनो दसेनो आंनो 5टा 5:30सोआव फन मोनहैदो जानो ओरैबायदि मानसि फैदो होननानै आं एकदम गिनानै थानो हालिया आं एकदम खाम संनो हालिया होननानै आंखौ फटाफट फन खालामदो बिनि उनाव आं फटाफटनो दसेनि उनावनो आङो सासे जोंनि कर्मिनि प्रेसिडेन्ट इउथनि सेक्रेटारिनि माबानि बाइकखौ लानानै दैमालु नाय सासे लोगोखौ दोनफायनोदों दोनफायनायनि उनाव न'आव फैबाय हिनजाव एकदम गिनानै गारि बानो इथिं खारलाय जाबाय थादों थारमाने गिनाय जाबाय हाबबायना बेनिफ्राय दसेनि उनावनो गम मोनबाय थारमाने जोंनि माबाफोरा फन खालामहरजोब्बाय प्रेसिडेन्ट माबाफोरा केन्डिडेटआ मा जादों ओरैथा दोननानै उनावसो सोब गम मोनबाय आंबो गिनानै न'आवनो हाबना थाबायमोन आं रावखौबो फन खालामलायामोन आं थारमाने सिरि जानानै गिनाया हाबबायना मानो होनबा बिसोर आंनि सायावनो नोजोर होबाय थादों आं मानो होनबा सोब बि मोनथाम गामिनि मानसिफोरखौ आंनो थारमाने थुब्रायबाय थायोना मानसिफोरखौ मिटिं दावथेन माबाफोरावबा बिनि बिखय आङो दाउट माने आंखौ बहुत माबा नोजोर होदो इनि सायावनो आंखौ बेयाव धुमखि थामखि होनो फैदों मोजां आं गैयियाव आं थानायथ' माबा मोनसे खालामगौमोन वाइफआ थानायखाय वाइफखौ माबा मोनसे धुमखि होना गोलांबाय बिनि सोमोन्दै आरो बे माबायाव भारतबर्षआव बे डेम'क्रेटिक माबायाव देखाव सोबबो मोन्थाय दङ सोरखौबा हेल्प खालामनाय बा सोरखौबा माबा मोनसे खालामनाय नङा होमबा बिनिखायनो जोंखौथ' इसा धुमखि थामखि होनो दरकार गैयामोन जोंथ' रावनिबो जेबो खहा खालामाखै नङा होमबा दावराव जेबो दावराव गैया आंदो जेबो दावराव आंदो एख' माबा रावबो हिंखा गैया आंदो फ्रियानो सोबबो आंदो पुलिस बिफाननो खबर होदोंना खौरां होदो मैयानो फैदो लोगो लोगोनो पुलिसा फैनानै आंखौ लिरना लांदो इनिफ्राय दा एजार होनोदो दा दसेनो जों एजार होनो थांसै आङो ब्लक इउथ ब्लकनि आङो सेक्रेटारि पाब्लिसिटिनि आंनि न'खराव मैया जि जाथाय जाना थांदों जेनेबा जाहा बिसियाबो न'आव गैयामोन नालाय जेनेबा ओमफ्राय न'आव गैयाबाथाय जेनेबा जोंखौ फैनानै जेनेबा सिगिफैदों आरो सिगिफैनानै जेनेबा आंखौ इसागोरि धुमखिदों आंखौ आवाज होनो होआखै इसागोरि जेनेबा आवाज होनो होआबाथाय जाहा फिसालाया न'आव गैयामोन बेनिफ्राय जागालाय बाहेरावसो दङमोन जेनेबा लामायाव आरो इसागोरि ओमफ्राय जा फिसाजो दङ न'आव न' सिङाव दङ ओमफ्राय जाथ' न'आव रावबो गैखाया ओमफ्राय सासेया जोंहा हासबेन्ड आरो मिटिङाव थांदों ओमफ्राय थांबाथाय जेनेबा आंखौ बुंदों आरो ओमफ्राय आवाज होनो होखायाखै आंखौ ओमफ्राय आवाज होनो होआबाथाय बिसोर आंखौ लामायाव ओंखारनानै आंखौ लामायाव लानानै थांदों आरो बिसोरो लिंनानै ओमफ्राय जेबो आवाज होनो ओमफ्राय आंखौ लामायाव लिंना लानानै थांनायनिफ्राय आंखौ बुंहैदों ओमफ्राय नों जुदि इसागोरि जुदि आवाज होयोबाथाय आरो सिवर बाखर जुदि खामोबाथाय नैबे पिस्तल मोनथामनि गुलिखौ नों नायनानै लाखा नों मोनजागोन आरो निजेखौनो सानना लाखा होननानै आंखौ इफोरबायदि धुमखिदों आरो इसागोरि बुंदों हा साथाम फैदों इसोरो साथाम फैदों बेनिफ्राय गानदो ड्रेसखौ ओमफ्राय गासै जेकेट गानना फैजोबदों ओमफ्राय सानै गाहाय ओमफ्राय सासे गोजौ इसागोरि आरो ओमफ्राय ड्रेस गाननाया ओमफ्राय जेकेटफोरा गासै गोसोम गोजा मात्र ओमफ्राय खुगा आरो मेगनखौल' खिथिदो ओमफ्राय गासै खर'निफ्राय पुरा एकदमबारे माबाखा आरो पुरा एकदम माबा गानना फैजोबखादों आरो बिसोरो ओमफ्राय गानना फैबाय ओमफ्राय सानैया गानदो ट्रेकसु बेनिफ्राय ट्रेकसु गोसोम गोजा दे ड्रेसा ओमफ्राय सासेया गानदो जिन्स पेन्ट गानदों बास बिनिफ्राय जेकेटा गोसोम गोजा आरो जोंनि पार्टिनि मथेथ' इसोरो बुंनायालाय जेबो बुंखायाखै थेवबाबो जों जेनेबा UPPL गिदिंनाखाय जेनेबा इफोराव गिदिंनाखाय जेनेबा जोंखौ जेनेबा इसोरो चान्स जेनेबा लानानै फैनोबो हागौ इसागोरि जानांगौ आरो बर' मानसि बर' मानसि डाइरेक्ट अल टटेलि माने बर' रायज्लायजोबखादों आरो आंदो गारिया गंथाम मानसिया साथाम ओमफ्राय गारिया गंथाम ओमफ्राय गारिया बाइकआनो जानांगौ बाइकआनोखा बेनिफ्राय आं आरो नाम्बार साम्बार आं हमना लाखिनो हादियाना नाम्बारखौ हमना लाखिनोबाबो हागौमोन आं निजे माने मानसियानो खमफिजोबखादों मा खालामगोन मा मागोन माने खाथियावनो थानो हाखायाखै आं ओरैबायदि मानसिया खमफिजोबनानै मानसिया मा खालामगोन मा मागोन जालायदो इसागोरि जादों आरो जाथाय जानाय समाव न'खराव जोंहा फिसाजो दङमोन ओमफ्राय फिसाजोआ न' सिङाव मबाइल नायबाय थादोंमोन बेनिफ्राय रावबो गैया ओमफ्राय बाबाया ओमफ्राय बाहेरावसो दङमोन लामायाव लोगोफोरथ' दङमोन आरो दखानावहाय बेयावहाय ओमफ्राय दासो रावबो गैया हा मिटिङाव थांदोंमोन बियो मिटिं जागासिनो दङ ना ओमफ्राय मिटिङाव थांदोंमोन आरो इयो आरो इफोरनि लोगो फैबाय थायो नालाय इसागोरि जेनेबा सोरबा लोगोफोरसो फैदोंदां होननानै आं सानदोंमोन आरो ओमफ्राय नाथाय इसोर लोगो नङा बिसोर मोनसे चान्स लानानै फैखादों आरो बेलेग चान्सआवनो फैखादों बिसोरो इसागोरिखाय दा जेनेबा आंनि बिसिया थानायमोनबाबो इखौ मायबा मोनसेबाबो खालामना गालांगोन